फिथाइबो मोनबाय आंहा बे फट' ला नै लोगोफोर सुपारि फिथाइफोरा गाहायनिफ्रायनो गोसो बायदि खानानै जा बिदि जायगायाव बिराद मोजां मोनो आं थानो फेसबुकआव एसे साइज नुनो सिं सिं सलमान खान खाबाय बायदि नुवा होमबा नुयो सुपारि फिथाइयाबो नै थाइसे गोमोन मोनलायबाय आं गुफुरलाय जाबावनोसैसो ओइ सुपारिया जा गोथाव औवा मेवाइ हेलो गाइस दिनैहाय आङो आउट अफ बेंगलरनि गोजानाव दंफैयो आरोना बिराद मोजां जायगा सिरि मोनसे रिजर्टआवहाय ओरैबायदि साफा माने साइलेन्ट बिराद बरिया जिरायना थानो आरोना जायगाफोरा नै र' आं खिथालांगासिनो जि मोजां नानिखौ दोनफैदों नै नानिया जोंना बिजामादै नैबे जा बाजैनि आंनि बाजैनि औ बिब' ना आंनि बाजैया असे बिनि बिब'नि फिसाजो आरोना फिसाजो बिजामादै दिखियाजुलिनि औ जे मोजांखा नै लाइटफोराबो एकदम रिथि रिथा अयथासार साफा नै गेमबोलाबो बायना होबाय नै बोरैबा थब बोखाफ्लांबाय आं जायगाया नै जि मोजां र' आं खिथालांगासिनो ओइ मोजां ना मोजां नांदों ओइ गिदिरथार 20 बिगा दङनो नांगौ र' साफायनो थ'ला बिफा फैलाय माया बिले र' आं देखायनि फानलुबो दोननोहाय फानलुबो दोन बिफा नै इखौ ओरै फैलाय नोङो हमलाय आयै चिकुखौसो खाना लांजोबनो लुगैबाय आं ओइयाव गिदिर गिदिर दङ नै फानलुबो दोन नुबाय दा आयै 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 नै खाना जाबाय थागौ माखौ आं फानलु खानो फैयाखै भिडिअ खालामनोसो फैदों जि मोजां फानलुबो दोन जि गोथाव मोनो आं हा फानलुखौ मादि मोनदों फैनानै मोजां जायगायाथ' बिराद मोजां थांनोसो बाबाय आंथ' आयो खम गेलेगोन ना आंना फिसाजोआ हाब चिकु दंफां गोजा नै फिथाइ सामथाइ मोजांथ' गेमालाय माबायदि गोजानथार नामा नायनो लुगैदोंमोन हां मा फिथाइ बिफा मा फिथाइ बियो गोथांसो नामा हा गोखै गोमोनबाबो गोखै होद थैबालाय थैनो गोसो गैथ'आ ओइ नै मा फिथाइथाय गोजा गोजा जि समायदों नै जारुनो भिटामिन थागोन इफोरावबो अनेक ओइ नानि गोमोन गोसोम खाना जानो हायो दा गोखैथार आं जानो हाया गोखै गोमोनबाबो गोखैसो आं जायालै नङा सोरबा जायोबा
जाजायो दुमब्रु दंफां आच्छा ओइ बिफां गोमोन दङ नै जायोदां माथो दुमब्रु दंफांखौ जायो दा फिथाइखौ नै गोमोन दंमोन आयै मा होनखो जायो दा आया सोरबा जायो सोरबा जाया होनो गोखै थलाय गेमाव थांनि आं गेम नायनो लुगैथारदों मा ओंखायनोथ' नायनो आं फै नायनांगौ बा रुम गोजा साफादां मालाय इथिंसो रुमा हाब बिराद मोजां माथो माने रुम दङ आरोना कापोल्स फैयो गोसथोलायनाय फैयो बेयावहाय रुम दोनोनो आरो हा जानोलै होलाय नो हमलाय नै माहा गोरलैखाय मोननायसो गोमोनसो नै नै नानि ना थाइसेनो हा आमलाय होद जागोनलै आयौ आमलाय दंफां दङ नै ए भिटामिन बुस्थुआसो दङ नै माबा मोनजाबावैसो आयै खोरदै लादोलै नाजों जाहैनोसै नुवाखै बै नानि खायद' आं लांगोन मानो जागोन दा आं लाबोगोन ना दांना नै खोरदै फिथाइ आया आं नों जागोनबा लाबोगोन आं मोनबेसे जानो नों आं खानानै जानो लुबैयो आमलाय फिथाइ नै आमलाय आं नायनो लुगैदोंमोनलै बा सुरुफिया जि गिदिर गिदिर नै आयु नै फिला नायद' नै अयथासार नै फिला नै जि गिदिर गिदिर खिन्थु सुरुफिया नै गाहायावनो नै इसर जि मोजांखाहाय जायगायानो आमलायाबो नै माबा बैग्रि फिथाइ हाबाब लकेल बैग्रि नै सालान बैग्रिबो दं ए सालाननिसो आच्छा थलाय दावराय नायनो आं बिदि बेरायनो मोजां मोनो आयै बुरियानो बेसेबांबा बोसोरनि उनाव उरि नुदों आं नै उरिनि न' फाग्लिसो होनसिगोन खोमा आंखौ आं मोजां मोनोबा अयथासार गिदिर खेरेन्दाय नै लेवारथ' गैया दा लेवार गैया लेवारखौसो गियो आं मोजांथार उदै गजोबलायबाय आंहा मानसि आलायनो थांनाया आयै गाखोगौमोनहां आंनियाथ' फ्रिसो जाखागोन नोंगौबो दा बेल दंफां हनै बेल दायो बेल दा जि गिदिर गिदिरनो बेल दा नानि मा दंफां इयो नैखौ हमलाय नानि आं दा जागोन जि मोजां नुदों ए
फानलु संख्रि लगायनानै सिंनिखौ ओरै ओरै लगायो ओमफ्राय मा मोदै गलायनाय जाखो मोदै गलाजोब्बाय थाइजौ दंफांबो दं माथो थाइजौ दंफां थागोन लकेल थागोन ब्रा बेयाव गासिबो लकेल आयै नै हाब बेयाव नानि बिराद मोजांलै भिडिअ लाबाय था नोंहा बेयाव बन्द जाथ'नानै दंना गेलेनो हायो नै बेयावहाय रिजर्ट बिराद गिदिर रिजर्ट नारिखल आरो चिकुखौबो फानो खोमा ने जानलै जों मिथिथ'आ एबारावसो ओइ बेलाय माबा थिर गेलेनाय हनै थिर गावनाय बोरला थिर माथो बोरो माबाया दावराया वाव सां मोजां जायगाफोरा सुपारि फिथाइयाबो नै थाइसे गोमोन मोनलायबाय आं गुफुरलाय जाबावनोसैसो ओइ सुपारिया जा गोथाव बिदि सुपारिया गोथाव जाखायोलै गुफुर रा भिटामिन दं आरो गोजा ए बेरायजोबनो लुगैदों थांसो गाखोलायबावनोसैसो नै ओरैबायदि गिदिं गिदिं लाबोदों केबाबो माखौसो गिदिंनानैसो लाबोदों ओरै सर्टकाट जाथारो हाग्रा बारि सोमदों बे सब बागानसो नारिखल बागान चिक्कु बागान ओमफ्राय बिनि गेजेर गेजेर गेम दङ गेम गेलेयो ओमफ्राय बिनि सिङाव माबा दङ रुम माबा रुम हटेल बिदि आरो बेरायनो फैयो नालाय रिजर्टआव सेंग्राफोरा गोसोआनो जवाबा माहा मावथेरनो औवा मेवाइ मोनो आयै बबेलै बबे बेलाय सिफाय जायो जायो लादो आं लांगोनहाय जोंनि बिलारा देब्रा बिफा बोराय जाबाय जोंनियाव थैस मासे गाज्रि नोंलै मेवाया मोनसेल' मोनबाय आरो हाब नानियासो मैगं मोनजाफैसिगोन होनबालाय फ्रेशनो होद देनां ओंखारबा खिथाहरलै मान्दिया इयाव थांसैसो इयाव फैनानै साबसिन माथो ना बिफा बेला कास्टार्ड आपेलसो दा कास्टार्ड आपेलसो नै कास्टार्ड आपेला दंफाङा नै कास्टार्ड आपेल दंफाङा बिराद साइज बेरायना फैबाय खिथिजोबनो हाया ड्रन गैया नालाय केमेलाबो बायजाबाय मा फिथाइ आयो मुदुफुला हनै मोनफ्रुजोबबाय खाना जा बेसे जानो माबा जाजोबो मानदाब मा होनो मानदाब ना मा बेसेयानोथ' आरो जालाहाय बिफा खननायबाना मेवायाबो मोनसेल' मेवाइ मोनबाय नै औवा मेवाइ मोनसेल' बुरजा मोनबा लांगौमोन आं लांजागोनदां गोथाव मोनो आंहा थांजोबगोन बेयो एसेल'सो जागोन अयथासार साफा नै वाव
सुइमिं पुल नायनि दुगैनो थांसै नामा बिफा? याव गोथौ ओरै गोथौ नै साइडआव गोथौ नै हा बिफांखौ भिडिअ लालाय फटक लालायनो जोंखौ फटकल' भिडिअसो लाथारनांगौ जाहैबाय सानस्रिनो रोंबा हाब सानस्रि रोङाबा हाबनाङा नै गोथौ मासि मोजां आयै दुगैनो मोनो दां माथो ने नै आयै जा मोजां नै मा फिथाइ बियो आं खिथानि र' माबानो गोजाया गोमोन ना गोमोआ गोमोन नै बेयो सुगारनि डाउन जायोनो सुगार जानायफोरा बारा जानाया सुगार बारा जानायफोरा नै आयै नै जा साइसखा मानसि मोजां आयै नै हो गोजाया गोमोन बे गोमोआ गोथां मासे सनाहाय कालारफोराबो साइसखा नै ओंखायनोसो फैयो मानसिफ्रा फानलु सिब्र' मा दे जायना सुगार बारा जायो बेखौ जानांगौ जाबा खम जायो फिथाइ जादो गोदै ना बैग्रि बायदि जानांगौ रा उखुनानै जानांगौ जेबो होनाङा सुगार बारा जानायफोरनि सुगार बारा जानाया जाबा खम जायो आहाथ' गैया होमबाबो लाबाय किटसेनखौ बेफोरो बारोबा बिबारा नानि ओरैबायदि समायगोन बे बिबारफोरा अयथासार हाब मोजांथारहाय खोरदैया हनै जि दङ नैबे थालिर फुला नानि बार फुबा बाब जि मोजां मोनगोन नों थानो सुरुबिफोरा हनै फिथाइ सामथाइफोरा हाब मासे मोजांहाय खोरदै फिथाइफोरानो जि साइस फिथाइबो मोनबाय आंहा फट' ला फ्रेस खानायनि ना इन्ट्रेस्ट मोनो गोसोखौ नै लोगोफोर सुपारि फिथाइफोरा गाहायनिफ्रायनो गोसोबायदि खानानै जा नै जि साइस आयौ मान्दाबा नै जाजोबलांबाय खावख्लाब खुख्लाब गालांजोब्बाय नै सुपारि फिथाइखौ जि साफा साइसार नै गाहायावबो नै जाग्रायानो गैया ओरैनो माबानानै थाजोब्बाय नै जाग्रा मानसिफोरानो गैया गोसोबायदि खानानै जा न' जानो गोसोबा फिथाइ सामथाइ नै माथो इयावबो किटसेन दंबावोसो ए नै वाव स' सुइट आखिजोंसो आजावनोसै मोजांथ' जेरैथिंबो टेबोल बिदि जायगायाव बिराद मोजां मोनो आं थानो नाथाय मा खालामनो चान्स गैया फेमिलि जाबायना औ मासे बिउटिफुल नै
बेयावनो दोनसै साफानो बिराद मोजां मोनो आंहा सानफ्लावार औ Pula biting kali. थुआं थाङो होलाय नोंखौ नायनि भिडिअआव आंखौ लाजानो लुबैदोंबा थानाङा जेकेट गानखाबाय आं थैद जेकेटखौ असाइस नुदों गाननांगौ माव नों साइज नांलायगौ थान्दायावलाय एसे फेसबुकआव एसे साइज नुबावो सलमान खान बायदि ला सिं सिं सलमान खान खाबाय सलमान खान बायदि नुवा होमबा नुयो आयौ बिबारा जि मोजां बारदों गुफुर बिराद ना दं बेयाव ना फिसिनाय बाय बाय थांसै दै थादो बाय बाय थ'